खुलुमबाय रायजोफोर बयखौबो बरायबाय आंनि बसुमतारी इन्डियान इउटुब चेनेलाव दिनैनि कन्टेन्टआ जागोन दाखालि 3 फेब्रुवारि 2023 आव जोंनि बर' रायजो राजाफोरखौ दानि आदार प्रमद गभर्नमेन्ट एबा UPPL गभर्नमेन्ट हठात BTC नि फरेस्ट डिपार्टमेन्ट बिथां आदै फेरेंगा सालायनाय फरेस्ट डिपार्टमेन्ट बिथांनि डिपार्टमेन्टआ जोंनि BTC आव थानाय बर' रायजो राजाफोरखौ एभिक्सन खालामगासिनो दङ। दा बेनि फारसे सावरायनाय जागोन। दा बिथांमोनहा आदै फेरेंगा आदा प्रमद आबौ राकेश बिथांमोनहा मा खोथा बुंदों बेखौ नायग्रोनानै लादो रायजो राजाफ्रा आरो जोंनि आइ आफामोन आदै मादैमोन बिदा फंबाय बिनानावमोनहा मा हालोदाव मा सिचुएशनाव जानानै दङ बिसोरनि माखासे सिचुएशनखौ नायग्रोना लादो रायजो राजाफ्रा बिनि उनाव सावरायनोसै रायजोफोर। एनक्रोचमेन्ट जितु आसे किसुमान হ'ব পাৰে কি আপোনাৰ মাটি বাৰী নাই একদম জেনুইন কষ্টত আপুনি যাই পেলাই থাকিব লগা হৈছে সেইটো কনসিডাৰ কৰা হ'ব আৰু তেখেতসকলৰ কাৰণে আমি ল্যান্ড আইডেন্টিফাই কৰিছোঁ যে তেখেতসকলক আমি পাৰ্মানেন্টলি মাটি প্ৰভাইড কৰিবলৈ চেষ্টা কৰি আছোঁ বিকজ দে আৰ সিটিজেন অফ আৱাৰ কাণ্ট্ৰি আমাৰ দেশৰ নাগৰিক হিচাপে আমাৰে খিলঞ্জীয়া মানুহ হিচাপে তেখেতসকলক আমি পাৰ্মানেন্ট কিছুমান ল্যান্ডত সেটেল কৰাৰ কাৰণে ডিসকাস কৰি আছোঁ जायफ्रा 2010 मायथाइनि उनावहाय हाग्रायाव गोदानै हाग्रा दानफिनदों गाव गावनि हाखौ फाननानै गाव गावनि थाखासेयावबो बिथांमोनखौ जों कम्प्रमाइज खालामा जों होखारखागोन एभिक्सन खालामखागोन रावनोबो जों हाखौ होआ নিজৰ মানুহ বিটিআৰটো খালি বড় মানুহৰ কাৰণে নহয় তাক 7 দিনৰ ভিতৰত ডাঙৰ মানুহৰ যিকেইটা মানে মাটি কব্জা কৰি থোৱা আছে চাহ বাগান আছে কিবা আছে সেই আটাইবিলাক এভিকশ্যন হ'বলৈ গৈছে 7 দিনৰ ভিতৰত বিটিআৰৰ ধুমুহা এটা হ'বলৈ গৈ আছে এভিকশ্যনৰ নাম देरहाबाबो जेनबाबो जों बिजोंनो गोदोनिफ्रायनो जों नांथाबबोदों बर' दिनैसिम जोङो बे सरकार गोदाना मा बुंखो जेबो गैया जोंनिफ्राय आननानै जोंखौ बर' फिसाखौ होखारदों टाइपिस्टखौ होखारदों नङा गुबुन जाथिया फैदों न' लुनो थादों बे गुबुन जाथिखौ मानो होखाराखै सरकार बांग्लाखौ मानो होखाराखै बियो बे BTCआव जोंनि हा मा दं जोंहा बर' फिसा मोनथाय दं बे जोंनि हाखा मानो जोंखौ जिउ दान होनानै जोंखौ थैनानै लोगोफोर नोंथांमोनहा ससे क्लिप होनायखौ नायना लाबाय होननानै आं सानो दा मेन टपिक्सआव फैदो दा मेन टपिक्सआ जाहैबाय बे जोंनि बर' रायजो राजाफोर होखारजानायनि बागै दा जोंनि बर' रायजो राजाफ्रा खेबले बिदि होखारजाबाय थानानै जोंनि BTC आव थानाय बर' रायजो राजाफोरखौनो दानि आदा प्रमद गभर्नमेन्टआ मा जाहोननि थाखाय बेबायदि होखारबाय थाखो ना बिथाङा जोंनि बर' जाथिखौ सैया नामा जोंनि बर' जाथिखौ सैयिनि थाखायनो बिथाङा खेबले बेबायदि डिसिसनखौ लानानै फरेस्ट एरियायाव थानाय जोंनि बर' रायजो राजाफोरखौ एभिक्सन खालामगासिनो दङ। नोंथांमोनहा जोंनि बर' रायजो राजाफोरखौ इक'नमिक डाउन खालामनो थाखाय बेबायदि खामानिखौ मावगासिनो दं नामा? नोंथांमोनहा इलेक्शननि सिगां बुंदोंमोन गोबां रोखोमनि फरेस्ट लेन्डआव थानाय मानसिफोरनो जोङो लेन्ड पाट्टा होगोन होननानै बुंदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव जोङो खुनु दिन लेन्ड पाट्टा होनो नागारि माबा
इभिक्सन खालामबाय थानायखौसो जोङो नुनो मोनगासिनो दङ। नोंथांमोननि गभर्नमेन्टआ बेबायदि रोखोमनि डिसिजनखौ लाबाय थानानै जुदि गावनि जाथिखौनो डेभेलप खालामनो नागारि गाहायाव लांबाय थायोब्ला बेयो जोंनि थाखाय, जोंनि बर' जाथिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। बै समाव नोंथांमोनहा मुभमेन्ट खालामनाय समाव, बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनाय समाव, राजा लामायाव जथायनाय समाव गोबां रोखोमनि बर' जाथिफोरखौ, बर' रायजो राजाफोरखौ लेंहरनानै लामायाव थाहोनानै, सान्दुं गोसायाव थाहोनानै, अखा हानाय बोथोराव थाहोनानै आदाफ्रामोना गोदै गोदै बाथ्रा बुङोमोन। नाथाय नोंथांनि दा गोदै गोदै बाथ्रा बुंनाया दिनैनि दिनाव जोंनि बर' रायजो राजाफोरखौ, आइ आफा, आदै मादै, बिब' बिनानाव, बिथां आदा फंबायमोनखौ नोंथांमोनहा दुखु होगासिनोसो दङ। नोंथांमोननि गभर्नमेन्ट फैनायनि उनाव जोंनि बर' जाथिखौ दुखु होगासिनोसो दङ। नोंथांमोनहा बर' जाथिखौ डेभेलप खालामनो नागारि नाथाय खैफोदावसो लांगासिनो दङ, इक'नमिक प्रब्लेम खालामनोसो लांगासिनो दङ। दिनैनि दिनाव जों नुबाय मा बिथांमोनहा खामला मावनानै जायो, अबेबा माबा माबि खालामनानै जायो, सोरनावबा बैनानै जायो। बेफोरबायदि खामला मावनानै जानाय, बैनानै जानाय जोंनि बर' रायजो राजाफोरखौ नोंथांमोनहा मदद खालामनो नागारि बिथांमोनखौ इक'नमिक क्राइसिसावसो खालामनानै दोनहैगासिनो दङ। इभिक्सन खालामनानै बिथांमोनहा जिखिनि खामानि मावनांगौमोन बेफोरखौ डाइभार्ट खालामनानै मावनो हायैखौ नुहुरनानै बिथांमोनहा बेबायदि इभिक्सन खालामनायखौ मावगासिनो दङ। जे डेभेलपमेन्ट खालामनांगौमोन, डेभेलपमेन्ट खालामनो हायालासिनो बैफोर खामानिखौ आदजाथारि खामानिखौ मावगासिनो दङ। नोंथांमोनहा जिनिन जे बुस्थु हाइकर्टनिफ्राय बिटिसि गभर्नमेन्टआव माखासे अर्डार फैनानै दङ, जि अर्डारा जेनुइन जोंनि ट्राइबेल बेलेन्स ब्लकआव थानाय गुबुन हारिफोर, दखल बानायनानै थाफैनाय इनक्रचारफोर, बिथांमोनखौ होखारनो नागारि गावनि जाथिखौसो फरेस्ट लेन्डआव थानाय जोंनि हा गैजायै बर' रायजो राजाफोरखौ नोंथांमोना होखारगासिनो दङ। आरो सावथालफोर आरो गुबुन अरियाफोर, गुबुन राजबंशिफोर, नेपालफोर, बिथांमोनहा जोंनि जायगायाव इलिगेल खालामनानै हाग्रा दानस्रांनानै बिथांमोनहा हाबनानै दङ। दा बिथांमोनखौ होखारनो नागारि जोंनि बर' रायजो राजाफोरखौसो कन्टिनिउवासलि होखारबाय थानायखौ जों नुदों। नोंथांमोनहा गोख्रैनो जि बर' रायजो राजाफोरखौ होखारदों, माबे आयेनाव होखारदों, बे सेम आयेनजों नोंथांमोनहा एप्लाइ खालामनानै जिखिनि बै एरियायाव गुबुन हारिफोर हाबनानै दङ बिथांमोनखौबो गोख्रैनो एभिक्सन खालामनांगौ आरो जोंनि बर' जाथिफोरखौ गोख्रैनो रिसेटेलमेन्ट होनानै खालामनांगौ। नङाबा भबिष्यताव जोंनि बर' रायजो राजाफोर थांनानै थानायनि थाखाय गोबां क्राइसिसाव गोग्लैहैगोन। मिस्टार आदा प्रमद गभर्नमेन्ट आरो आदै फेरेंगा आब' राकेशआ बुंदों खालि बेल' नङा आरो गोबां एभिक्सन खालामबावगोन होननानै बिथाङा बुंदों। नाथाय नोंथाङानोथ' बै सिगाङाव कन्ट्रेक्टर मावनानै देरबोनाय मानसि, नाथाय नोंथांखौबो नोंथांनि सम्पथिखौबो CBI दाखिल खालामनो होनांगौ नामा? नोंथाङा मा गाज्रि खामानि मावनानै बेबायदि स्टेजाव सफैदों? नोंथांनिखौबो मथा मथि CBI नामै होनानै साबसिन जागोन होनबा बिराद गिदिर सानना लादों गावखौनो गाव। नोंदि सासे जोंनि बर' जाथिनि सासे गाज्रि एलिमेन्ट जानानै दङ, खुनु मोनसेबो मोजां खामानि मावाखै दिनैसिमाव। जेब्लायबो गाज्रि बखिनाय, गावजों गाव बुलायहोनायनि लामाखौल' नोंथाङा नायो। नोंनि जि निउसफ्राव जोङो स्पिच नुयो, बे स्पिचआ बुलायलायनायनि मन्त्रसो होनाय जायो नोंनिया। दा बेनिखायनो नोंथांमोनखौ आङो गुरैयै खावलायो, नोंथांमोननि गभर्नमेन्टखौ गोख्रैनो जोंनि बर' जाथिफोरखौ जि इभिक्सन खालामदों नोंथांमोना, दाखालि इभिक्सन खालामनाय आरो नै 7 तारिखआव 7 तारिखआव नोंथांमोना इभिक्सन खालामदों, बेखौ गोख्रैनो नोंथांमोनहा रिसेटेलमेन्ट खालामना होफिननांगौ। आरो आदा प्रमदआ बुंदों जायना जेनुइन हा गैया बिथांमोननो हा होगोन होनना बुंदों। दा जोंनि बर' जाथिफोरनो नोंथांमोना साफ्रोमबोनो जाय इभिक्सन खालामजादों बेखौ नोंथांमोनहा हा राननानै होनांगौ। आरो गुबुन जाथिफोरनो जाय गुबुन स्टेटनिफ्राय फैदों, गुबुन कान्ट्रिनिफ्राय फैदों, जिबनावबो जोंनि एरियायाव हा राननानै होनो मोननाय नङा। नोंथाङा जि खोथा बुंदों बेबायदि मालाबाबो हाखौ राननानै होनो मोननाय नङा। नोंथाङा बुंदों जायना जेनुइन हा गैया होननानै बुंदों, बे गुबुन स्टेटनिफ्राय फैनाय, गुबुन कान्ट्रिनिफ्राय फैनाय बिथांमोनाथ' जेनुइन हा गैया, बिथांमोननो नोङो हा रानना होनोसै नामा आदा प्रमद? माबायदि पलिटिक्स गेलेदों नोंसोरलाय?
बिराद गिदिर गावसोरखौ बिराद गोरों बिराद अभार स्मार्ट साननानै लायो नाथाय नोंसिनि जि गोदै गोदै बाथ्रा बुंदोंमोन बै समाव नाथाय दिनैसिमाव खारजि खुसि जायाखै उल्थासो जानानै थांगासिनो दङ दा बेनिखायनो आं गुरै खावलायो नोंथांमोननि गभर्नमेन्टखौ गोख्रैनो जि एभिक्सन खालामनांगौ बेखौ एभिक्सन खालाम गुबुन जातिफोरखौ नाथाय जोंनि बर' जातिफोरखौ गोख्रैनो नोंथांमोना रिसेटलमेन्ट होनानै मोजां रायजो जानायनि बेबस्थाखौ खालामना होनांगौ नोंथांमोननि गभर्नमेन्टआ दा बेखिनिखौ आं बुंबाय स' लोगोफोर नोंथांमोना आंनि टपिक्सखौ एबा आंनि चेनेलखौ मोजां मोनोबा अननानै साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो शेयार खालाम गोजोन्थोंसै रायजोफोर